खुगानि थावनाय जाग्राफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फोसावना होदों गलादारिफोरनो 43 जाथोनि पान मस्लाफोरखौ फाननो मोननाय नंला होनना। बे समाव मोनसे गिदिर खौरां। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय मोनसे गोख्रों बिथांखि फोसावदों गलादारिफ्रा 43 रोखोमनि पान मस्लाखौ बे बारनिफ्राय फाननो मोननाय नंला। नाथाय दासिमबो फानगासिनो दं पान मस्लाया जायगा जायगा। आथिखालनि लाइमोनफोरखौ गिख्रंथाव फारसे नारसोमहरो बेफोर जाग्रा मुवाफ्रा। पान मस्लायाव मोननो हादों गिख्रंथाव बिस गोनां मेग्नेसियाम कार्बनेट। सावस्रि सिबिथाय बिफान आरो आदार रैखाथि बिबानगिरिनि फोसावथाय होदों मोनसे फोसाव बिलाइ। बिनिफ्राय गोजौ बिजिरसालिया बन्द खालामना होदों 43 जाथोनि पान मस्लाखौ। पान मस्लायाव मोननो हादों मेग्नेसियाम कार्बनेट बायदि गिख्रंथाव बिस गोनां मुवा। केन्सार जानो हाथाव गिख्रंथाव बिस गोनां मुवाया जादों मेग्नेसियाम कार्बनेट। जिथुल देखा मुंनि सासे लाइमोननि आर'जलाइ गथायनायनि उनावनो बे रायखौ होदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। फिन बुंफिनदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय मोनसे गोख्रों बिथांखि फोसावदों गलादारिफ्रा 43 रोखोमनि पान मस्लाखौ बे बारनिफ्राय फाननो मोननाय नंला। नाथाय दासिमबो फानगासिनो दं पान मस्लाया जायगा जायगा। आथिखालनि लाइमोनफोरखौ गिख्रंथाव फारसे नारसोमहरो बेफोर जाग्रा मुवाफ्रा। पान मस्लायाव मोननो हादों गिख्रंथाव बिस गोनां मेग्नेसियाम कार्बनेट। सावस्रि सिबिथाय बिफान आरो आदार रैखाथि बिबानगिरिनि फोसावथाय होदों मोनसे फोसाव बिलाइ। बिनिफ्राय गोजौ बिजिरसालिया बन्द खालामना होदों 43 जाथोनि पान मस्लाखौ। पान मस्लायाव मोननो हादों मेग्नेसियाम कार्बनेट बायदि गिख्रंथाव बिस गोनां मुवा। केन्सार जानो हाथाव गिख्रंथाव बिस गोनां मुवाया जादों मेग्नेसियाम कार्बनेट। जिथुल देखा मुंनि सासे लाइमोननि आर'जलाइ गथायनायनि उनावनो बे रायखौ होदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोनहा गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।